हाय साना कलाया जों बेलायखाय खासरांजाक दिनि मियान सिमिके कुदिजा माता सासरि आसामी रमी आसामी खारका हनाय ओंखाय तगे चिनि बिसास दंमानि जे जों आसामी खुब दाक्तिने माना हिनि आसा खाय दंमानि ओंखाय तिनि बन मांखा जों कायसा जागा हुइजागै दंमानि बो उत्तर महारानीपुर ओंखाय चिनि जे कल्याणपुर थानानि पुलिस टीम ओंखाय चिनि प्रोफेसनल डीएसपी जों ब्रनो जतनो जों हामबाय आफारो अमो एक्चुअली जे कुनु सामुंखाय जों टीम वर्क खालामनिया टीम वर्क नि बागैनो बनो जों रमनानि सुबिदा अंखा ओंखाय बिनि थानि जों खोनाखा बसमाखाय बिनि याक देरे थांगा बुथानि हायपना बनो हाकर खुरका बनो साइचं बनो दाय केबो सुमानाय करे आबनि परे ब खारि दंखा आबकाय बनि थामसिनि बागै आमबागै आं सामानि नरना आगेबो जे संसारो हामजागाय दंनायदि थामसिता कालायदि बोरि रबु आसो थामसिता फनुदि जेटा जोंताबो बनि थानि खोनाखा बिहिक बेलाय थामसि कुतुं दंमानि आमबागै सामुखाय दंलाय माने नगै हिनि माने हिमिया फन ओंखाय किसा वालाय लायजेक बाब्रक आतियंगै ब्रक वालायते गाय यागलाय थांलायखा गाति तांथुं ओंखाय ताबो रायदा मते जेटा दंमानि जों बनो खाना कुरो रहनाय आबनि परे जों रिबन रिमान बोना हननाय ओंखाय बजे बुथारमानि जेराव जे माने व्यवहार खायखा हाथियार आबरंनो जों बनत लाङै जों आजागानि मामानिनो नायतुगै कारि नै